खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 20 जुन 2025 मायथाइ एबा 5 आसार दान 1432 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। मेष राशि। दिनै नोंथाङा जेबो जेंना गैयाजासे जिरायनो हागोन। नोंथांनि मोदोम रोदाखौ थावजों मालिस खालाम जाहाथे बेफोरखौ रैखा खालामनो हायो। रांखान्थियारि जौगानाया रोखा। जाय लोगोफोरा मोजां आरो हेफाजाबारि आखु दं बिसोरजों बायजोआव थां। फांसे बिफां गाय। बेयो समाजारि आरो धोरोमारि फोरबोफोरनि थाखाय मोनसे मोजां सान। सासे बायजोनि सुबुङा नोंथां आरो नोंनि पार्टनारनि गेजेराव माखासे बाथ्रा दान्थेलायनायनि जाहोन जानो हागौ। नोंथाङा दिनैनि समखौ नोंथांनि सुबुंथिखौ बांहोनायाव बाहायनो हायो। बेयो सम ओरैनो गारनायनिख्रुइ साबसिन। जेब्ला नोंथांनाव बांद्राय उफ्रा सम थायो अब्ला गाज्रि साननायफ्रा नोंथांखौ बांसिन दुखु होयो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोमो गाब। वृषभ राशि। दिनैनि साना माबा मोनसे जुनिया लाबोदों। खामानि मावनायनि आबहावाया गोजोनथाव जागोन। माखासे गोनांथार हाबाफोरखौ दिनै एसे नाजानायजोंनो फोजोबनाय जागोन। बे राशिनि डाक्टारफोरनि मानआ दिनै गोजानसिम गोसारगोन। दिनै नोंथाङा गोबां हांख्रायहरनायफोर मोनगोन। गासैबो नङाब्लाबो नोंथाङा नोंथांनि समफारि बायदियै 2 एबा 3 फोरबोफोराव बाहागो लानो हागोन। नोंथाङा नोंथांनि मोजां मोनग्रा लोगोनो मोनसे अनथोब होनो हायो। सोमोन्दोआव थाजिम फैगोन। बे राशिनि फरायसाफोरा दिनै गावसोरनि मोजां मोनसिननाय गाबनि शार्ट गानोब्ला जाफुंसारनायनि गोदान जौथाय मोनगोन। दिनै सावस्रिया मोजां जागोन। मोजां सावस्रिनि थाखाय फुंनि थाबायनो थां। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोसोम गोथां। मिथुन राशि। दिनै नोंथाङा गेलेमुफोराव बाहागो लानो हागोन, जाय नोंथांखौ फिट लाखिगोन। राङारि फोसाबनायनि जाहोनाव गोनां बाहायनाया गोरलैसिन जागोन। जेब्ला गोनांथि जायो अब्ला नोंथाङा लोगोफोरनिफ्राय मदद मोनगोन। दिनै नोंथाङा नोंथांनि जिउआव अनलायनायनि गोदैखौ मोनदांनो हागोन। लामायाव जानला-मानला गारि दासालाय आरो नाङै खैफोदफोरनिफ्राय गोजानाव था। हाबा जानाय जिउनि थाखाय बेयो मोनसे मोजां सान। मोनसे मोजां मोनाबिलि जयै बारहोनो सानथांखि बानाय। दिनै नोंथाङा गथ'फोरजों सम हगारनानै माखासे गोजोन बुब्लिफोरखौ रंजानो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोमो गाब। कर्क राशि। दिनै माखासे जेंनाफोरनि सायाव नोंथांनि नारसिनथायनि थाखोआ बांनो हागौ। खामानियाव मोनसे मुखुब साना नोंखौ रागा जोंहोनो हागौ। फालांगियाव माखासे हेंथाफोर थानो हागौ। गथ'फोरा दिनै समाव सानजौफुनि ओंखाम जायैनि थाखाय बिमा-बिफानिफ्राय रायजानो हागौ। हायोब्ला दिनै दाहार होनाय आरो दाहार लानायनिफ्राय गोजानाव थानो नाजा। फिसा-फिसा आयदाफोराव बाथ्रा दान्थेलायनायनिफ्राय बारग'नो नाजा। दिनै साना मोजां मोनलायग्रा लोगोफोरनि थाखाय जोबोद मोजां, मानोना गासैबो जेंनाफोरा सुस्रांजागोन। बेनिखायनो मोजां बिजाबफोर फराय आरो रंजाथाव सावथुन नाय, एबा लोगोफोरजों सम हगार। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोथां। सिंह राशि। गथ'फ्रा नोंथांनि मोनाबिलियाव खुसिनि जोंखांनाय लाबोगोन। मेंनाय आरो गाज्रि सानखौ बिदाय होनो थाखाय मोनसे मोजां मोनानि जानायनि सानथांखि बानाय। बिसोरनि कम्पानिया नोंथांनि देहाखौ गोहोजों आबुं खालामगोन। गोलाव सम रां थिसननायनिफ्राय गोजानाव था आरो गावनि लोगोफोरजों माखासे रंजाथाव बुब्लिफोर हगार। गावनि जिउ लोगोरिजों अननाय आरो दुंब्रुद मोनदां। नोंथांनि जिउआव अनलायनायनि बिबार फैनो हागौ। नोंथाङा नोंथांनि मेगन आरो खोमाखौ लांदां लाखिनांगोन। दिनै नोंथाङा गोसो जाना गुबुनफोरनि थाखाय मावनाय हाबाया बिसोरनि थाखायल' हेफाजाब होनाय नङा, नाथाय नोंथांनि गोसोआव गावनि मोनसे मोजां सावगारिबो सोरजिगोन। नोंथांनि पार्टनारआ नोंथांनि सानखौ मोनसे समायना सोमोनांनायजों बाहायनो हायो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला सोनाब,
खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर गाब। कन्या राशि, दिनैनि साना जोबोद मोजां जानो थांगासिनो दं। नोंथांनि खामानिनि फोथाराव मोनसे गिदिर खाबु फैगोन, बेनिखायनो बेखौ लानो गोसो गैया। बांद्राय गोबाव जानायनि जाहोनाव नोंथाङा राङारि मुलाम्फाखौ खोमाना लानो हागौ। दिनै बै सुबुंफोरजों सोमोन्दो लाखि जाय नोंथांखौ इयुननि ट्रेन्डफोरखौ बुजिनायाव मदद होनो हायो। नोंथांनि बेरेखाफोरा दिनै नोंथांनि सोमोन्दै नंखाय रादाब फोसावनो थियारि जागोन। नोंथांनि जिउ लोगोरिजों जायखिजाया जेंनाया दिनै जोबगोन, नाथाय नोंथाङा गिबि आगानखौ लानांगोन। जाफुंसारनायनि थाखाय गोब्राब नाजाबाय था। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां गाब। तुला राशि, आयेनारि आयदानि थाखाय नारसिननाया जाथावना। सोलो गोनां राङारि बिथांखिफोराव जेथो नांनायनिफ्राय गोजानाव था। रां थिसननाय समाव गोबां सांग्रां जा। गोसोआरि मददनि गोनांथि जानाय सुबुंफोरा मोनगोन दि गोबां हेफाजाब फैगासिनो दं। मोजां मोननाया जेब्लाबो गोसोखौ मोनदांनो हायो आरो दिनै नोंथाङा बेखौ मोनदांगोन। खोनासंनाय बाथ्राफोरखौ मेगन खाना फोथायनो नाङा। बिसोरनि सैथोखौ मोजाङै बिजिर। नोंनि जिउ लोगोरिजों नोंथांनि सोमोन्दोआ गाज्रि जानो हागौ। थासारिखौ जेसेबां हायो एसेबां बांहोनो दाहो। दिनै गथ'फोरजों सम हगारनाया नोंथांनो माखासे गोजोन बुब्लिफोर लाबोनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां गाब। वृश्चिक राशि, दिनै नोंथांनि रांखान्थियारि थासारिया जोबोद मोजां जानो थांगासिनो दं। सोरबा जुनिया सुबुङा दिनै नोंथांनो मोजां खौरां लाबोनो हागौ। बे राशियाव जायफोरा साख्रि गैजायै बिसोर दिनै साख्रिनि सनानि खाबु मोनगोन। गावनि सावस्रिखौ मोजाङै लाखिनो थाखाय बायजोनि आदार जानायनिफ्राय गोजानाव था। बिलाइ गोनां मैगं-थाइगं जानाया थारैनो नोंथांनो मुलाम्फा होगोन। बेयो फरायसाफोरनि थाखाय मोनसे मोजां सान। नोंथाङा नोंथांनि फरायनायाव गोसो होगोन आरो जुदि नोंथाङा मोगा-मोगियाव बाहागो लागासिनो दं अब्ला मोनसे रेजें गोथां गाबनि शार्ट गान। जाफुंसारनाया नोंनि आथिंआव थागोन। मोजां मोनलायग्रा लोगोफोरनि थाखाय साना साबजाथाव। दिनै नोंथाङा नखर एबा लोगोफोरजों सम हगारगोन। बेयो जानो हागौ दि नोंथाङा गोसो बायनो हागौ एबा फान्दायनो हागौ, मानोना गुबुनफोरा बायनायाव आबुङै मुखुब जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों खोला-सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों रोजा गोजा गाब। धनु राशि, जेब्ला गोब्राब थासारिजों मोगा-मोगि जायो अब्ला नोंथाङा साहस आरो गोहो दिन्थिनांगोन। मोनसे मोजां आखुनि गेजेरजों नोंथाङा गोरलैयैनो बैफोर हेंथाफोरखौ बारग'नो हायो। गुबुनखौ गोहोम खोख्लैनो थाखाय बांद्राय खर्सा दाखालाम। नखरनि सोद्रोमाफोरजों मोनसे गोजोन आरो सिरि सानखौ रंजा। जुदि मानसिफ्रा नोंथांनि खाथियाव जेंनाफोर लाना फैयो अब्ला बेफोरखौ नेवसि आरो बिसोरखौ नोंथांनि गोसोआरि गोजोनखौ जेबो हेंथा होनो नाङा। दिनै सोरबा सासेखौ लोगो हमनायनि जाथावना दं जाय नोंथांनि गोसोखौ गोथौवै दांगोन। गोनांथार सुबुंफोरजों रायज्लायनाय समाव नोंथांनि सोदोबफोरखौ सांग्राङै सायख'। नोंथाङा मिथियो ना नोंथांनि जिउ लोगोरिया थारैनो नोंथांनि थाखाय बोर। बेफोरनि फारसे गोसो हो आरो बेखौ नोंथाङा गावनो नुगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों चन्दननि गाब। मकर राशि, दिनै नोंथांनि रोंग'थिया नोंखौ बयनिफ्रायबो गुबुन मोनदांहोगोन। बेयो नोंथांखौ नोंथांनि थांखिफोरखौ मोनफुंनायाव मदद होगोन। खामानिनि जायगायाव दिनै नोंथाङा नोंथांनि बसनिफ्राय मोनसे मोजां फिननाय मोनगोन। जिउ राहायारि जाफुंसारनायनि थाखाय गावनि रोंग'थिखौ बाहाय। नोंथाङा थारैनो मुलाम्फा जागोन। दिनै नोंथाङा आबुङै गोनांथार हाबाफोरखौ फोजोबनायाव गोसो होगोन। बेयो रोखा खालामगोन दि गोबां हाबाफोरा थि समाव आबुं जायो। नोंथाङा जिउआव माखासे गोदान मोनदांथिफोर मोननो हागौ। जिउनि मोनफ्रोमबो बिथिंखौ गोथौवै ला। मोजां मोनलायग्रा बाहागोआरिफ्रा बबेहायबा दावबायनायनि बिथांखि लानो हागौ आरो गोजोन बोथोरखौ आबुङै रंजानो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सा,
खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों मैनि गाब। कुम्भ राशि। जौ लोंनाय हुदाखौ बिदाय होनो थाखाय बेयो जोबोद मोजां सान। नोंथाङा बुजिनांगोन दि जौआ सावस्रिनि बयनिख्रुइबो देरसिन सुथुर आरो बेयो नोंथांनि गोहोखौबो खहा खालामो। हरखाब खरसाया राङारि बजाखौ बांहोनो हागौ। नोंथांनि न'नि आबहावायाव माबाफोर सोलायनाय लाबोनायनि सिगां नोंथाङा बयनिबो बिबुंथिखौ मिथिनो नाजानांगौ। नोंथांनि बिखानि बिखाया नोंथांनि अनजालुजों ओरैबायदि रिंसारगोन दि दिनै जिउआव अनलायनायनि देंखोआ दामगोन। गोनांथार सुबुंफोरजों रायज्लायनाय समाव नोंथांनि सोदोबफोरखौ सांग्राङै सायख'। नोंथाङा नोंथांनि पार्टनारनिफ्राय मोनसे जुनिया अनथोब मोननो हागौ। नोंथांनि मोजां लिरनायजों दिनै नोंथाङा मोनसे साननो हायै बिरखंआव थांनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला सोनाब। खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें गोथां गाब। मीन राशि। दिनैनि साना सरासनस्रा जानो हागौ। गोसोनि गोहोनि आंखाला नोंथांखौ गोसोआरि आरो गोसोआरि जेंनायाव खोख्लैनो हागौ। बेनिखायनो दिनै नोंथांनि जुक्तिखौ गोख्रों लाखि। जुदि नोंथाङा मोनसे गोदान सम्पथि बायनो सानदों, अब्ला मोजां समफोरखौ साननानै बेबायदि खालाम। बे राशिनि गथ'फोरा दिनै हराव बाहेरायाव थानायनिफ्राय गोजानाव थानांगौ। नङाब्ला बिसोर गावसोरनि बिमा-बिफानिफ्राय गोख्रों आखुजों मोगा-मोगि जानो हागौ। दिनै नोंथाङा बेरेखाफोरनिफ्राय सांग्रां जानांगोन। गावनि सोमोन्दोखौ गोख्रों खालामनो थाखाय गावनि जिउ लोगोरिनो माबा मोनसे मोजां अनथोब हो। दिनै सावस्रियाव एसे गाहायाव फैनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें गोमो गाब। अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबो फुंबिलि समाव राशि बायदियै सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।